खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' समाजाव मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जाथाय मख'नो गोनां बाथ्रा दि रायजोआव गोबां समावनो जिनाहारि खालामनाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो बेबादि मोनसे मुगैथाव आरो लाजिनांथाव जाथाया सोराङाव फैदों बर' समाजाव आथिखालाव बेफोरबायदि जानाय जाथायखौ गोबां खेब खोनानो मोनबाय थादों बेबादिनो फिन आरोबाव 13 बोसोर बैसो सिंनि उन्दै हिनजावसा गथ'खौ बिबौआनो जिनाहारि खालामना गथ' जोनोम जाहोदों भारतारि रौनिया हान्जानि आजिरा मोननाय ब्रज कुमार ब्रह्म जाय 62 बोसोर बैसोनि सुबुङा 8 थाखोआव फरायफुबाय थानाय सासे हिनजावसाखौ गथ' जोनोम जाहोदों जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजनी टाउननि वार्ड नम्बर 1 काबुली बागाननि थागिरि ब्रज कुमार ब्रह्म जाय 62 बोसोर बैसोनि बिथाङा नखरनिनो फिसौ सोमोन्दोनि 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ ड्रेस बायना होनो होननानै गामिनिफ्राय टाउन फारसे लानानै थांदोंमोन आरो बेयावनो जिनाहारि खालामदोंमोन होनना भुगिनांनाय आइजो एबा भुगिनांनाय फिसाजोनि बिमाया फोरमायथिदों जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बिजनी पुलिसआ दायनिगिरि बिबौ ब्रज कुमार ब्रह्मखौ खाबाय हिनजावसानि नखरा जाथायनि सायाव अजद सिखारनाय ब्रज कुमार ब्रह्मखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों जों माने बे मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय हरसे उदै साबाय जों अजानावबो लांबाय दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै ओमफ्राय हरसे नामायथारा सानायानो नामायथारा ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो राजेनाव लाबोबाय राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय बिनाव बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों उमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव नामा बज' कुमार ब्रह्म दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया लांजाबाय दा लांजाबाय बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबायसो जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयावबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ जोबथारनायाव गोसो गोरबोआव साहस लाबोनानै बिसि गरिमा सयखिया थामहिनबा रुंसारि जुबिन गार्गनि बिसि गरिमा सयखिया गार्गआ गावनि फिसाय जुबिन गार्गनि सावथुन रय बिनालेखौ थांनाय सानखालि नायो जुबिन गार्गखौ खोमानायनि दुखुआव गरिमा आरो बिथांजोनि बिनानाव फामिया सावथुनखौ नायदोंमोन आरो गोसो गुदुं जादोंमोन स्क्रिनिं जोबनायनि उनाव मीडियाजों रायज्लायनायाव गरिमा गार्गआ बुंदों दि दिनै जोंनि गेजेराव बेयाव थानायमोनब्ला आं बांसिन खुसि जागौमोन रय बिनालेनि सायाव मानसिफ्रा गोबां अननायनि बाथ्रा खालामदों बेयो जुबिननि मोनसे सिमांनि मावथांखिमोन गरिमा सयखिया गार्गआ आरोबाव बुंबावदि सावथुन नायनो थाखाय आं गोसोआव गोबां साहस बुथुमनो गोनां जादोंमोन बेबादिनो जतिन बरा प्रान्जल सयखिया पार्थ सार्थिब महन्त आरो गुबुन सुबुंफोराबो गरिमा गार्गजों लोगोसे केल्विन गल्डआव सावथुनखौ नायदोंमोन मख'नो गोनांनि सावथुन दिन्थिनाय जागायनायनि सिगां बयबो जुबिन गार्गनि सावगारियाव मान बावदोंमोन होनना बिथाङा बुंथिदों मैया जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनाले सावथुन नायगिरिफोरनि मेगनाव मोदै बोहैदों मख'नो गोनां बाथ्रा दि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनालेखौ नायनानै गोबां सुबुंफोरनि गोबां नायगिरिफोरनि मेगनाव मोदै बोहैदों रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनालेखौ मैया फुंबिलि 4:30 रिंगानिफ्रायनो आसामनि गोबां सिनेमा हलफोराव दिन्थिफुंदों जाय सावथुनखौ नायनानै सावथुन नायगिरिफोरनि मेगनाव मोदै बोहैनायखौ नुनो मोनदों बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि माखासे सान सिगांनिफ्रायनो रायजोनि लाख सुबुंफ्रा जुबिन गार्गनि रय बिनाले जोबथा सावथुनखौ नायनो थाखाय हांखुर जानानै दंमोन एबा नेनानै दंमोन
आरो मैया फुंबिलिनि 4:30 रिंगायावनो बे रय बिनाले सावथुनखौ रिलिज खालामनाय जादों थियेटाराव। थारैनो रुंसारि बयजोंबो मोजां मोनजानाय देंखोगिरि जुबिन गार्गनि जोबथा सावथुना मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों, जेराव रिलिज जायैनि सिगां समनिफ्रायनो गासै सावथुनफोरनि रेकर्डखौ सिमफायदों। बलिउडनि माखासे मुंदांखा सावथुनफोरनि रेकर्डफोरखौबो सिमफायनो थांगासिनो दङ जुबिन गार्गनि जोबथा सावथुना। मख'नो नांगोन दि रुंसारि जुबिन गार्गआ थांना थानाय समाव मोनसे सावथुन दिहुननानै गालांदों, जाय सावथुननि मुङा रय बिनाले, आरो बे सावथुना मैया रिलिज जालांबाय। जुबिननि बे जोबथा सावथुना भारतनाङैनो दिन्थिफुंजादों। बे बाथ्राखौ मख'नांबावगोन दि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनालेआ रिलिज जायैनि सिगांनो एडभान्स बुकिं खालामनायखौ नोजोर बोनानै 100 कोटी रां आर्जिनो एबा बक्स अफिसाव 100 करोड़ कालेक्शन खालामगोननि इसारा मोननाय जादों। रय बिनाले सावथुनखौ सानफ्रोमबो खमैबो मोन 100 स्क्रिनआव दिन्थिबाय थानाय जागोन। बेबायदिनो क'क्राझारनि सिनेमा थामहिनबा गल्ड डिजिटेल सिनेमा हलावबो बे रय बिनाले सावथुननि टिकेटआ फैगौ 6 नभेम्बर खालारसिम बुकिं जाबाय एबा सल्ड आउट जाबाय होनना मिथि मोनदों। आसामनि गोबां सिनेमा हलफोरावबो फैगौ 9 आरो 10 सानसिमाव टिकेटआ बुकिं जाबाय थागोन होनना खौरां मोननाय जादों। मैया गिबि रिलिज आरो गिबि दिन्थिनायाव गासै भारतनाङै एबा आसामजों लोगोसे भारतनाङै दिन्थिनायाव 3 करोड़ 50 लाख बक्स अफिसाव रां आर्जिनो हादों होनना रिपर्टआव फोरमायदों। सरदार वल्लभभाई पटेलनि 140थि जोनोम सान फालिनायाव माहारियारि खौसेथि सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गुजरातआव बाहागो लाफैदों। हाबाफारिनि समाव गाहाय मन्त्रिया माहारियारि खौसेथि साननि समायखिराखौ होयो। बे बोसोरनि माहारियारि खौसेथि सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ हादोरनि रैखाथि हान्जाफोरनि गोहो, आब्रुथि आरो साहसखौ दिन्थिनाय मोनसे समायना पेरेडखौ नुनो मोननाय जादों। बे पेरेडआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मिरु सशस्त्र पुलिस बल, सीमा रैखाथि हान्जा, मिरु दारिमिनारि रैखाथि हान्जा, भारत तिब्बत सीमा पुलिस, सशस्त्र सीमा बल आरो आसाम, त्रिपुरा, उड़िसा, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, पान्जाब, जम्मु आरो काश्मीर, केरेला आरो अन्ध्र प्रदेशनि हादोरसा पुलिसफोर हान्जाफोरखौ बाहागो लानायखौ बिथाङा साबायखर जासिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा 3 नं अन्थाइबारि गामिनि आबाराम बसुमतारिया हाग्रानि मैदेरजों गाथारजानानै जिउ खहा जादों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथायाव गोग्लैनाय बगाजुलि 3 नं अन्थाइबारि गामिनि 13 बोसोर बैसोनि आबाराम बसुमतारिया हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जायो। ओनसोलाव साधारन खामानि मावनानै गावनि नखरखौ खुंबोनाय आबाराम बसुमतारिया मैया मोनाबिलि समाव माइ हानाय हाजिरानि खामानि मावनानै न'आव फैबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरजों दुखुनांथावै बुथारजायो होनना मिथि मोनदों, जायनि थाखाय ओनसोलनाङैनो दुखुनांथाव थासारि सोमजियो। हाग्रानि मैदेरनि उदखारजों हरखाबै बेफोरबादि गाथार जालांनायखौ गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसेनो नखरनि सुबुंफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनो खावलायदों। मख'नो नांगोन दि बगाजुलि हालामनि दाब दाब गामियावनो सिगां समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा गोबां जायगायावनो उदखार खालामगासिनो दं। मानसिनि जिउ फोजोबनायजों लोगोसे माइ आबाद, गय बिफां बायदिखौबो गोबां खहा खालामगासिनो दं होनना गामिनि सांग्रां नोगोरारिफ्रा फोरमायदों। सासे आइजोनि थाद'नाय गैयाजासे नाजानायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा जाफुंसार जानो हादों। गसाइगाव सहराव एयार बड'लेण्ड मुंनि मोनसे आफाद गायसननानै मनमोहन सिंह चौधुरीया गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन बाहागोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बिरखं सिबिथायनि बिथिङाव फोरोंथाय होनायनि राहा खालामदों, जायनि गेजेरजों बिटिसि ओनसोलनि लेखा गोरों लाइमोनफोरखौ गोजों इयुन दाफुंनो थाखाय खाबु होनाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा बावैसो दावबायारि बिथिङाव आगान होबोदों आरो रायमना नेशनेल पार्कनि फारसे हादोरारि आरो हादोरनाङारि दावबायारिफोरखौ गोसो बोनो थाखाय गोबां राहा लादों। बिथांनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों मोनसे इन्टारनेशनेल एयारलाइननि हेफाजाबजों रुपसि बिरखं गाथोननिफ्राय खम समनि गेजेरावनो एयार टेक्सि आरो एयार एम्बुलेन्स सिबिथायखौ जागायनाय जागोन। मैया मनमोहन सिंह चौधुरीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोनाय बायदिब्ला बिटिसिजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय हेलिकप्टार सिबिथाय, मोन 6 मासि गोनां एयार टेक्सि हेलिकप्टार आरो मोन 8 मासि गोनां एयार एम्बुलेन्स होनाय जागोन होनना बिथाङा बुंदों। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो थाबैनो जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनालेखौ नायगोन। सानसेनि थाखाय लखिमपुरसिम दावबायनाय समाव गिबि मन्त्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों। बिथाङा बे सावथुनखौ लखिमपुराव नायनो थांखि लादों होनना फोरमायदों।
मख'नो गोनांदि आंजों लोगोसे सा 26 सिकिउरिटि मावथिफोर थागोन। जानो हागौ सानसे आं सावथुनखौ नायगोन, नाथाय हायोब्ला गिबि मन्थ्रिया दिनैसिमबो सिनेमा हलाव थांनानै सावथुन नायनो हागोन। मख'नो गोनांदि गोबां राजखान्थि दैदेनगिरिफ्रा जुबिननि जोबथा सावथुन रय रय बिनालेखौ रिलिजनि गिबि सानखालिनो नायनानै मोजां मोनदों। पाकिस्तानाव थानाय उदखारि हान्जा जैश-ए महम्मदआ उदखारि अपारेशनफोराव आइजोफोरखौ थिसननो थाखाय गोदान मोनसे आइजो हान्जा जमात उल ममिनत गायसनदों। हान्जानि गाहाय मसुद आजहारआ दाबि खालामदों दि बे आगाना भारतनि रौनिया हान्जा आरो मेडियायाव आइजोफोरखौ बाहायनायनि फिनजाथाय होनानै बे जौगाथाया अपारेशन सिन्दुरनि समाव JAM-नि मख'जाथाव खहाखौ नोजोर होयो आरो हान्जानि गोहोखौ बांहोनो हाथाव इसारा होयो। हादोरसानि गुबुन गुबुन थियेटारफोराव लोगोसे जुबिन गार्गजों फाव खालामजानाय सावथुन रय रय बिनालेखौ नायनो थाखाय दिनै फुंनिफ्रायनो धुबुरी जिल्लायावबो नायगिरिफोरखौ नुनो मोन्दों। धुबुरी जिल्लानि बिष्णु टकिज थियेटाराव जुबिननि अनसायगिरिफ्रा ज' जानानै नायफैदों। सावथुनखौ नायैनि सिगां अनसायगिरिफ्रा जुबिन गार्गखौ मान बावदों। नायगिरिफ्रा मुंदांखा महरगिरिखौ मान बावनो आरो मिलौदो मेथाइनि गेजेरजों मान बावदों। दिनै फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायनाय रय रय बिनालेनि गिबि दिन्थिफुंनायाव थियेटारनि गासै मोन 469 मासिफोरा आबुं जादोंमोन। मख'नो गोनांदि फ्राय 30 बोसोरनि उनाव मोनसे असमिया सावथुनखौ धुबुरी थियेटाराव हाउसफुल खालामनाय नुनो मोन्दों होनना मिथिमोन्दों। BPF दोलोनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? हाग्रामा महिलारि बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' NDPफोरखौ उदां खालामगोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला थांनाय सानखालि हाग्रामा महिलारिया बुंदों दि जेराव जाय बिटिआर गोरोबथाखौ सुक्ति खालामदों बिथांमोनासो गावसोरनि दफाखौ मावनांगोन। थामहिनबा बिटिआर सुक्तिनि जाखिनि आद्रा थाबावदों एबा जाखिनि दफाया दंबावो बिथांमोना बेखौ मावलांनांगोन। नाथाय जोंना आलादा, जों BTC सुक्तिखौ खालामदोंमोन, जों BTCखौ मावगोन एबा BTCनि मा दफाया दं बेखौ जों मावफुंगोन। 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय खामानिफ्रा मावफुंजायाखै आरो रन्जन दैमारिजों लोगोसे गासै सा 6 NDPनि सोद्रोमाफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। बेफोर आद्रा थानाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखाराव थानानै खामानि मावगोन बेखौ एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय होनना बाथ्रा बुंदोंमोन थांनाय माखासे सान सिगाङाव दिपेन बर' बिथाङा। नाथाय बे खेबाव आलादायै हाग्रामा महिलारि बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।